Mokha somsawi pherang kogibo sengtai kirilia Lama himtini busu habibo lamtai korolia Kubui kothoma sui kelangna kakelamni theibai Sengno redi sini manthai sini tongthai rang changha reimaya khe kemai thangdi take bengdi lama Sebaik kelang nai jenjal kai jono Hogi kelang nai lama ke bengno Manai salsa imang no Hui botang bojeng le kabaya Bubagera ayo loktung Bubagera ayo loktung Di Pramata ayo loktung Di Prasatopa ayo loktung Moya canai cakai canai ayo loktung Moya canai cakai canai ayo loktung Bubagera ayo loktung Bubagera ayo loktung Bubagera ayo loktung Bubagera ayo loktung Di Prasatopa ayo loktung Di Prasatopa ayo loktung Di Prasatopa ayo loktung ayo loktung Homoya canai cakai canai ayo loktung Homoya canai cakai canai ayo loktung Gobor sanai ayo loktung Gobor sanai ayo loktung Gobor sanai ayo loktung Di Prasatopa ayo loktung Bubagera ayo loktung Bubagera ayo loktung Bubagera ayo loktung Bubagera ayo loktung Constitutional solution message jeung yakarya Constitutional solution message jeung yakarya Sangbidhanik adhikar message jeung yakarya Chini mathai maro nai Chini mathai maro nai Sangbidhanik adhikar message jeung yakarya Chini mathai maro nai Iya kecoba coli nai Iya kecoba coli nai Bubagera ayo loktung Bubagera ayo loktung Di Prasatopa ayo loktung Moya canai ayo loktung Gobor sanai ayo loktung Sangbidhanik adhikar message jeung yakarya Dini do caya ninga coba tolet pai bai de Di Prasana mutana bagi dini do caya ninga coba tolet pai bai de Bubagera ayo loktung Bubagera ayo loktung Moya canai cakai canai ayo loktung Moya canai cakai canai ayo loktung Moya canai cakai canai ayo loktung Bubagera ayo loktung Sangbidhanik adhikar message Cino coba yakarya Sangbidhanik adhikar message Cino coba yakarya Cini coba colika Cini coba colika Cini mathai maro nai Cini mathai maro nai Cini mathai maro nai Iya kan coba coli nai Iya kan coba colika Iya kan coba colika Iya kan coba colika Bubagera ayo loktung Bubagera ayo loktung Bubagera ayo loktung Moya canai cakai canai ayo loktung Moya canai cakai canai ayo loktung Gobor sanai ayo loktung Di Prasatopa ayo loktung Di Prasatopa ayo loktung Di Prasana
no Chinese to all fight. All look up Kanade. Sora Tomsani Kanade. Sora Tomsani fight. Sora Tomsani fight. Jini Toba Tolika. Jini Toba Tolika. সংবিধানিক অধিকার মাইসা চিনি চবা চলিকা সংবিধানিক অধিকার মাইসা চিনি চবা ইয়াকারিয়া চিনি চবা চলিকা চিনি চবা চলিকা বুবাগরা আয়োগ লক্ষণ বুবাগরা আয়োগ লক্ষণ বুবাগরা আয়োগ লক্ষণ ত্রিপুরা হাওক তালাই বিমা সিনাবাগে চিনি লগে দলে দলে ফাইবাইতে ত্রিপুরা হাওক তালাই বিমা সিনাবাগে বুবার লগে দলে দলে ফাইবাইতে চিনি চবা চলিকা লিনে খবর তাব সুজরা বমহাই আর ন কো সুজরা তংনাই যত মিডিয়া ফ্রেন্ডস তৈ নাই তংনাই যত হাস্তেনি লুকরকনো কইলাও খুলমাতে হামজাকমাই আফকার जों तिनि डेट्रि हाथाय कतर जों आसक लाइजाक हपुं सापुं जों जतनो आसक लाइबे जोंनि जत लिडार्स बो दङ जत वारियार्स बो दङ निरक जतनो नौखना नौइ दङ ताबक सुजरा जोंनि कताल ककमा जोंनि बुबाग्रा जों साहयाख याबा कक्सलै दङ बनि फेसबुक पेज बो निरक नौखना बनि जे बेस्ट लेवल of चेष्टा खाइ दङ जोंनि टिप्रासानि बागै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन लाबोनायनि बागै जों ग्राउन्डआव दैबो अमाव होल खाइ दंनाय जत दिन पर्यन्त जोंनि बुबाग्रानि याकै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जोंनि टिप्रासानि नेक्स्ट जेनेरेशननि बागै सिक्योर खाइ रया हंखे जों हाथाय कतर याकाया जों आगेबो जोंनि बुबाग्रानि खुदैबो जों बारबानो खोनावो जोंनि जत वारियार्सरावबो रेडि दङ जों माहायखेनो खोना बा दिनै हरावबो जोंनि बुबाग्रानि खुदै जों मेसेज मानाय जुदि दिनै बिसि माइ हायखे खोना मानाय दिनै दिनाव माइ हायखे जों नायसिनाय पेशनलि जोंनि जत लुकुरावनो बयनायनि मुसुबो जेकुनु काहा मानै न मानानि हिंखे किसा पेशनलि मानायसियो गोदों मानायसियो हिनी बाय दङ इंतजार का फल मीठा होता है जों जेकुनु मानै न नायसियो नामनि हिंखे ब काहा नंगो कतै नंगो गे जों अर जागा दाइति मानानि बागैया जोंनि बुबाग्रा आगिबो साहा बाक्सा बनो बारबार सोङो जे बफ्रंनाय महाराजानि कायसोनो जवाब जों मेगी सोनाया मेगी हिंखि 2 मिनिट बायनो दैखौ तुम दावै अर लुसनखे 2 मिनिट बायनो मेगी चावै थाङो फेयाबा मसिनि नेक्स्ट जेनेरेशननि प्रश्ननि बेपार जों अ जागाव जोंनि बुबाग्राबो ताबक साखथारै दङ जोंबो लगेरवै दंनाय नायसिनलायबै मा दंनाय कुनो बरक रक जदि केबो उल्टा पाल्टा कक सावै दंखा हिंखे बनो खनजो ताकायदि दै कामिराव बहायनो बरक फायखा हिंखे बरनो जों प्रोटेस्ट मा खायनाय जे जोंनि बुबाग्रानि मुभमेन्ट ताबक जोंनि टिप्रा मथानि मुभमेन्ट अम सुदु जोंनि टिप्रा मथासिमि हानाय अम हाया त्रिपुराव दंनायनि जतनि बागै हानाय जा जानाय जा बबो माने कन्स्टिट्यूशनली सुइजाक मांगनाय जे गवर्नमेंट चेंज हाके या अम हाया जेमन जों आगे नगो रोमान स्क्रिप्ट 2000 सालो रिजनल पार्टी फायखा आईपीएफ फायखा एडीसीओ जतनो रोमान स्क्रिप्ट बाय लेखा फरायनानै चेंज रखा बनि सिगां जों नगो जुट सरकारनि आमल आफ्रोबो हायनो टीजेएसनि नेतृत्वे जोंनि टिप्रासारावनो रोमान स्क्रिप्ट बाय कक ब्रक चालु खाइ परि रखा गवर्नमेंट चेंजिंग पाइहा ते कताल सरकार फाइनायनो रोमान स्क्रिप्ट न दिनाय खायखा बार जों 2 टाइम्स सरकार चलायमानि यागुलो रोमान स्क्रिप्ट न एडिशननि नरि रोजागमनि जों नुखा अम जोंनि कन्स्टिट्यूशनली सुइजाक करिनि बाङै अम हायङो गवर्नमेंट सिद्धांत नामानि हिंखे अम हायङो दिनैबो जों गवर्नमेंट सिद्धांत नामानि हिंखे बस चेंज जोङै थांनाय हानि बांसि जोंनि बुबाग्रा सावो बारबारनो कन्स्टिट्यूशनली जोंनो सल्यूशन मारुनाय अमसि बै गोबांमा ताबो माने मनि कथाव रखे साइ दंबाय टिप्रा मथा कमा सिनाय जे महाराजा बाय लगे तंने हिंखे जत कमावै थानाय फोरहि 20-25 जनानि बसकाङो नखलाव आसगै सामानि रनो केबो खंजो ताकायदि तानि के बरक दफानि बाङै कक सानानि सामों खायनायनि बरनि कुनो अमक करिखा हिमत करिखा कक सानि बुखौ थुक्लो जाक पाइहा
आगे इनके बसी हाफुं हाथाय दैमा तसा चिनि हा चिनि सासन मांगनाय रहि जों खोनावो ताबो खोनालियाब्ले रोमान स्क्रिप्ट नि इशू जों मोमेन्ट खालायखा 12 तारिखआव बनि खुक्ति एकटा माने सिंगल लाइन जों खोनालिया जे रोमान स्क्रिप्ट चिनि तिप्रासा ककब्रक सानाय रंनो अधिकार मारनाय ककब्रक सानाय रं नो दि सन्नाथों ब स्क्रिप्ट बायसुयनाय अमा हायरो कक सामालिया जों खोनावो आगे बनो सिया हंके सिया रिया हंके रिया सारा या नवा आसक दं दिहनो ताबो आं सानाय मुसुङो नो कक सारा या सिरि सिरिखा आसक दं चिनि बुबाग्रानि चबावो केबिंनानि ताथांनि तानिके अमचिनि जातिनि प्रश्न हायसि ताबो या हंके उलोबुंया चिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों ताबो कन्स्टिट्यूशनल राइट्स माया हंके नेक्स्ट जों अमा हायके थानसा उनि मतो हिमत गरै हानि बाङै जों बुबाग्रा न सिमिसि जों आसा खायो बुबाग्रा सिमिसि चिनि तिप्रासा न थियावै मानाय मोथाङै मानाय ते नेक्स्ट जेनारेशननि बांबो लामा फुनोवै खलाग मानाय नगे जों हानि बाङै नो हपं सापं चिनि वारियर्स रक निरक जतनो नो म्याफ्रोबो 3000 नि साय उपर दङ बनि सिगाङावबो 3000 नि साय दिनै बाहायनो 3000 नि साय गोबां अर जागा थुलायनाय तंलायनाय अमा हायके रेडी जतदिन पर्यन्त चिनि बुबाग्रानि मेसेज मायासा जों अ ग्राउन्ड न याकाया खोनानि सिमितेबो गोबां फायनाय लुकुरकनो मोसानाय मुसु रेडी तंदे जे जोंनो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन होया सागजरा सेंट्रल गवर्नमेंट चिनि कक खनाया सागजरा जों चिनि थानसानि पावर न जों माफनुनाय सर और तकमा एम रबो तंग एमडीसी बो तंग ते एमएल रो तंग ब्रो जत्तो दे तंग बाजे नाके बस हरं के थांग बहाय जों अरनिबो रोटेशन वाइज जों अर चिनि लीडर्स रो अर चेंज जों तंग फियाबा जों अरनि ग्राउंड नि केवन नेता करे अम हायके कुनु दिनो उंगलाक 1 मिनिट फानो चिनि नेता अर गरैखे उंगलाक जों रोटेशन वाइज अर जागा बरनो चाजानाय नंजानाय बाहाय व्यवस्था खालायबानि बाङै जों चेंज मांलायबो चिनि ताबो एडिसिओ बाजेट सेसन 2 डेज पाखा जों अजराव किसा समय रमाया खनानि चिमिचिनि एमएलए रो सेसन चेने ओ काउन्सिल ता बाजेट सेसन पाइमेनि यागुलो खना एमएलए रो नि सेसन चेने असेंबली वो बरो बचिनि तिप्रासानि कन्स्टिट्यूशनल सल्यूशननि बागै असेंबली वो कक्ति सानाय दफानि हामख्रायनि बागै कक्ति सानाय जों मियाफ्रावबो दिनैबो जों मोसौनो कक साका जों प्रोटेस्टर न उग्रवादी हि हुजामनि इशुरावनो जों डिस्कशन खालायका गवर्नमेंट नि थाने जों प्रेसार रखा जों प्रोटेस्ट खायमेनि से उग्रवादी अंफु निरक जतनो मीडिया नि बिसिंति नोखा चिनि अधिकारनि बाङै कक साके जों उग्रवादी अंथांफु अमतो भारतनि संविधान सुजाक दङ भारतनि जत नागरिक निजेनि अधिकारनि बागै कक सानानि बागै फंडामेंटल राइट्स बो दङ प्रोटेस्ट खायनायनिबो चिनि अधिकार जतनो दङ नों डेमोक्रेटिक कान्ट्रीबो तो जतनो माने गणतांत्रिक भावे आंदोलन खायनि अधिकार दङ अ जागा चिनि टीआईएसएम नि कबकजाक छात्र संगठन मूवमेंट खायका रोमान स्क्रिप्ट नि बागै आ जागावो एसएफ रक चीफ मिनिस्टर नि प्रेसिडेंट ऑफ प्रोटेस्ट खायका सपोर्ट खाय अ जागा चिनि स्टूडेंट तिनी परै दङबो ओला आईएएस अफिसर नाय आईपीएस अफिसर नाय लीडर नाय ओ बरावनो ताबो मेंटली बराव उग्रवादी हङै बख्रौ तुंख्लारै दं इंगे जों ब जागा मा तंखाबा चिनि राजनि बागै जों फाइट खायथेनि से उग्रवादी हुजाव इंगे जों अर बहायनो जे चिनि मूवमेंट चले साक चिनि लीडर ऑफ रोटेशन वाइज जों दंनाय